खुलुमबाय रायजोफोर नै दिनै माने जोंहा बावखुंग्रि हाजोआवहाय माने मोनसे मन्दिरावहाय थाहैगोन नालाय दा माने जोंहा दिनै एडभान्स फैग्रोखाबाय आरो जोंहा माने बावखुंग्रि गाखोग्रा खाथिनि माबा गाहायाव जों सफैजोब्बाय जों दा गारिनिफ्राय लड बोख्लायदों गासै 18 जन दङ दा जोङो फारि फारियै जोङो बिदिनो माबानानै बोखोलांनानै दोनहैखांनानै ओमफ्राय बिदिनो गाबोन जेब्ला गाखोफुनाय सम जायो अब्ला बिदिनो फुजा होगोन फुजा होखांनानै ओमफ्राय बिदिनो एसे मान लादों आरोखि एसे दैफोर लादों बेखौबो एसे सेयार खालामगोन दा दिनैनि भिडिअखौ नोंथांमोनहा नायबानो जाबाय जेन'बा माबादि गाखोयो आरो माबादि मालखौ लाङो दा नोंथांमोनहा नेबाय थाबानो जाबाय आं देखायलांगोन जांजुफोराव थांनो नागिरदों जांजुफोराव आयौ थफ्लाया बिथांमोनहा मा होनखो जेनबाय थिखिनियाव ए दे हाबाब एफाफोर लानानै मानखो नायनो हारसिङै बेसे गोजौ नोंथां गोजौ मानि फार्स्ट मोनजेननाय मन्दिर गथायगोन आच्छा दे मा लाखो नोंलाय आंना जुइस अरेन्ज आच्छा मोनथाम लाबाय सेकेन्ड ट्रिप आच्छा बिराद खस्थ'लै लोगोफोर दानि आरो दंबावो आरो बै सुरुबो नामा नै आंना मानबोगासिनो दं बिथांमोनाबो माथो नोंनालाय मोनसेल' ना फैखो बेनो बेसेबां गिदिर बाबु 1.5 मननि खम जाया लोगोफोर जोंहा दा रोगानानै नै मोनसे जायगायावहाय एसे रेस्ट लाफैलायबाय थारमाने रेस्ट लानायजों लोगोसे जोङो साहाबो लोंगोन ओमफ्राय थाइबेंबो जागोन खासा बुट जागोन अनेक बायदिसिना जागोन माने जाबासो गाखोनो हायो जाहैदों ओंखायनो जों दा जाना गाखोनोसै माने जोंहा नोगोद माल दङ ओरैजोब गासै 18 जन जोंना कामान्डारा नैबेनो जागोन बावखुंग्रियाव लांग्रा कामान्डार माबा लावथि देखायबायलै रायजोफोर दा माने जों एसे बायदिसिना जाग्रोनोसै दा नोंथांमोनाबो एसे नायदो एसे देखायनानैसै लोगोफोर गाखोजेनबायलै जोंहा नै एसे फुजा होग्रोबाय गाखोनो हानायनि बावखुंग्रिनि मोदायजोखौ एसे फुजिग्रोखाबाय माने गाखोनो हानायनि माल लानानै गाखोनो हानायनि जोङो दा गाखोजेनबाय दे फैद' गाखोद' हां टेस्ट जालायलायोलै लोगोफोर एकदम फाग्लासो जोंना आयं गाखोदो मेङोना आयं जोंना नै लोगोफ्रा बेग लाना गाखोजेनबाय दंबावो उनावहाय जों दसे रेस्ट लाबावसैलायलै होख्लायसैलाय बिराद देन्जार मेङोलै जों दा दसे जिरायलायबायलै जों दसे जिरायलायबायलै लोगोफोर जा टेस्ट जाबाय
लोगोफोर जोङो सफैबाय दै जों दा जायगायाव मोनफैबाय दा जोङो मोनफैनानै मालखौ दोननानै एसे रेस्ट लाबाय ओमफ्राय दा जोंहा माने मन्दिरखौबो साजायग्रोखादों माखासे मानसिया दा जोंहा माने मन्दिर साजायनायाबो रेडि जाबाय ओमफ्राय जोङो दा माने माखासे एसे माल थाबोबावदों मोननैसो मोनथामसोखौ जोंखौ लायबावसिगोन होमबाबो गैखाला मोनसेल'खासै मोननै मोनथामल'खासै दा होमबाबो जों सफैखाबाय सफैनानै जोङो दा माने साहा लोंनानै लायफिनसिगोन आरो नोंथांमोनहा नायबानो जाबाय आं एसे जायगायाव खिन्थासै जोंना मन्दिरा नैबेनो दा गाबोनफोर सोरबा फैयोब्ला एसे दर्शन लाफैबाय जाबाय मोजां मोननायफोरखौ लानानै मोनथारगोन एकदमबारे बिबानो ओमफ्राय नैबेहाय जोंहा माने हराव उन्दुगोन फोसाबखाबाय ओंखामबो संगासिनो दङ आरो नै जोंहा नानि मोना दै रोगाग्रा बबे जायगायाव लायखो दैखौलाय ए बै मन्दिरावसो जोंना बिसोरनो ओंखाम संग्रा साहा फुदुंग्रा दा जोंहा माखासे मालखौ लायनांगौ दंबावो नालाय जों थांसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ दि एसेयावनो जोब्बाय दै नोंसोरनो गाबोन देखायबावगोन गाबोन मोजां मोजां खालामबावगोन आङो दा दिनैनि नैबे प्रथम फैग्रोनायनि भिडिअ'आ एसेयावनो जोब्बाय थेंक इउ